हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे जोबोद गोनां मेसेज होनो नागिरदों। बे जाहैबाय जोङो गोदोनि समाव जों उन्दै समाव एबा नोंथांमोननि उन्दै समावहायबो जों खोनादोंमोन जानो हागौ जे साखन्द्रा होननाय आरो बे साखन्द्रा होननायाव जोङो गथ'फोरखौ लाङो, बस्थायाव सोनानै लाङो, बुथारहैयो, बबेबा दालाङाव बबेबा मायाव बावहैयो, माने बोलि होहैयो बायदिसिना होननानै जों खोनायोमोन आरो जोबोद गिनाय मोनोमोन। नाथाय आथिखालाव बैफोरबायदि दालां बायदिसिनाफ्राव होनाया नंगौ नङा जोंबो मोगथाङाव नुबोआखै एबा प्रेक्टिकेलि नुबोआखै। दा बेखायनो जोङो बैफोरखौ जोङो दा मिथिनानै मोनथ'वाखिसै आरो दा बेफोरनि बाथ्राफ्रा दा सल' जानानै थालांबाय। नाथाय दा मोगथाङाव जोङो नुनो मोनगासिनो दङ बेबायदि लांखारनाय एबा बै साखन्द्रानि सेम केरेक्टार जे गोदान माने आप टु डेट साखन्द्रा ओंखारबाय। नोंथांमोना बयबो बेखौ मिथिगौ आरो गोबां जागासिनो दङ। थांनाय बोसोराव बियो फ्राय बांसिन नुनो मोनखादोंमोन जे जोंनाव आसामनिफ्रायनो आरो बिटिएडि एरियानिफ्रायनो गोबां मानसिफ्रा गथ'साफ्रा लांखार जादोंमोन। दा बेनिनो आरोबाव फिन दिनै खेबसेबाव सासे गथ'साखौ उद्धार खालामनो हादों होनदों आसाम पुलिसा संदाननायनि गेजेरजों। दा बेखायनो नोंथांमोना सांग्रां जानांगौ। दा बेयो मामोन बबेनिमोन बेखौ नोंथांमोननो स्क्रिनशट होनाय जादों टाइम एट बर' बिथांमोननिफ्राय लानानै। बेयाव नोंथांमोना नुदों जे धेकियाजुलिनि थाखो 9आव फरायबाय थानाय सासे उन्दै हिन्जावसाखौनो 5 दान सिगां माने 5 मान्थनि सिगाङावनो लानानै थांखांबाय। धेकियाजुलिनिफ्राय थगायनानै लानानै थांदोंनो आरो बेखौ हारियानायाव दोनहैदोंमोन आरो बेखौ दा आसाम पुलिसा संदाननायनि गेजेरजों हारियानानिफ्राय लाबोफिननो हाबाय होनदों। बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानैबो नायनो हागोन। दा बे मोनसे खौरां। दा बेखायनो जों नुनो मोनगासिनो दङ, दासिमबो बेयो सोलिगासिनो दङ आरो दासो बांसिन गोदोनि हमनानै लांनाय, बस्थायाव सोनानै लांनाय जों सल'बादि जायखौ खोनादोंमोन बेनिफ्राय बियो जोबोद गिख्रंथावसिन आरो बियो लांनायनि प्रसेसा जोबोद गोरलैसिन आरो बेखौ मोनलांनायनि चान्सआबो जोबोद गोरलैसिन जाबाय दा जोंना। मानो होनबा जोङो दा जों एलपि बा एमइ लेभेल, प्राइमारि लेभेलाव फरायनाय गथ'फोरखौनो जोङो दा गावबागाव जों गारजेनफ्रा हमथानानै लाखिनो हाला। गोबाङानो लोगोजों खारो, गोबाङानो स्कुलाव थाङो फैयो, दोनहैयो। दा बेयाव हाथाय बाजाराव थाङो, माने बयबो उन्दैनिफ्रायनो स्मार्ट बादि जानो नागारबाय आरो बेनिफ्राय जोङो बांसिन फ्राय केयार लायैखौ नुनो मोननाय जाबाय गारजेनफोरखौ फ्रायानो। दा जायफोर बिथांमोना केयार लायो बिथांमोना गाज्रि मोननो नाङा, मानो होनबा गासैबो नङा नाथाय बांसिनानो दा माने केयार गैया बेबायदि जानानै दङ। दा बेबायदि जाहोनाव गोबां गोमानाय मास मोनसेबो बारग'आ आरोखि। दा बेखायनो बेबायदि गोबां गोमाबाय थायो आरो गोमालांगासिनो दं, उन्दैयानो जा गिदिरानो जा। गिदिरफोरनिया जाहोनफ्रा आलदा, नाथाय उन्दैफोरनि बेलायाव बांसिन बे साखन्द्रा एबा किडनेपआनो जानानै दङ। दा बेखायनो जाहाथे बयबो सांग्रां जायो बा जाहाथे साखन्द्रा गैया माया बायदिसिना साननानै जोङो बावगारनो नाङा आरो नङाबा दिनैनि बादि बिदिन्थिया जोंनि गेजेराव गोबाङानो फैबाय थागोन जों बेखौनो नुयो आरो बेफोरबायदि एग्जामपोलनिफ्राय जोङो सोलोंना लानो हायो आरो सांग्रां जानो हायो, बेखौसो नोंथांमोनखौ बुंनाय जादों। एसेनोसै, गोजोन्थों।